Hello friends, खुलुमबाय आंनि बड'स अफ इनफो इउटुब चेनेलाव फिन खनसेबो गासैखौबो बरायबावबाय। थ' लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेराव मोननै खबर लाना फैदों जोबोर मोजां। बेनो जाहैबाय लोगोफोर हिन्जावसाफोरनि थाखाय स्कुटि होनाय जासिगोन आरो मोनगोन लोगोफोर देग्लाय 22,000 हिन्जावसाफोरा जायफोरनाखि हायार सेकेन्डारि पास खालामदों थ' बिथांमोननि थाखाय स्कुटि होनाय जासिगोन। थ' बे स्किमा जाहैबाय लोगोफोर प्राग्यान भारती स्कुटि स्किम होनना बुंनाय जायो। 2020 आव देग्लाय 22,000 हिन्जावसाफोरनि थाखाय स्कुटिखौ रानना होनाय जासिगोन। दा बेनिखायनो जोङो अनलाइन एप्लाइखौ खालामनांगोन। थ' लोगोफोर अनलाइन एप्लाइनि लास्ट डेटआ 25 आगस्ट जों बिनि गेजेरावनो अनलाइन एप्लाइ खालामनांगोन। जुदि नोंथांमोना अनलाइन खालामाब्ला अब्ला स्कुटिखौ मोननाय जानाय नङा। नाथाय बेवहाय स्कुटिखौ सोर मोनगोन बेवहाय मोनसे कन्डिसन दङ। थ' आं नोंथांमोननि गेजेराव गासैखौबो डिटेल्सखौ होगोन। आरोबाव मोनसे मोजां खबरा जाहैबाय लोगोफोर HSLC नि रिकलनि रिजाल्ट होबाय पार्ट 2। थ' जुदि नोंथांमोना पार्ट 2 जुदि रिकल खालामदोंमोनबा माने रिजाल्टखौ रिकल खालामदोंमोनबा बिनि रिजाल्टखौ नायनो हाफिनसिगोन। सेबायाव थांनानै बिनि गासैबो डिटेल्सखौ नायनो हागोन। आं होलांजोबगोन। थ' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम गोदानै फैदोंब्ला आरो लोगोसे नोंथांमोनाहाय कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनबा शेयार खालामना होबानो जाबाय। थ' लोगोफोर जों दानिया थांदिनि जों सोर स्कुटिखौ मोनगोन आरो लोगोसे रिजाल्टखौ माबोरै नायगोन आं नोंथांमोननि गेजेराव गासैबो डिटेल्सखौ होगासिनो दङ। दानिया लोगोफोर जुदि नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जादों आरो स्कुटि मोननो थाखाय जुदि नोंथांमोना अनलाइन खालामगोन अब्ला नैबे वेबसाइटआव थांनांगोन। बेनो जाहैबाय sebaonline.org। बे जाहैबाय लोगोफोर HSLC एबा सेबानि वेबसाइट। नोंथांमोना बेवहाय थांनानै रिजाल्टखौबो नायनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना अनलाइनबो खालामनो हागोन स्कुटिखौ मोननो थाखाय। थ' लोगोफोर आसा खालामदों नोंथांमोना बुजिबाय। दा फैनोसै जों लोगोफोर सिगाङावनो नायग्रोनोसै। थ' जुदि नोंथांमोना HSLC नि रिजाल्ट नायनोब्ला माने रिजाल्टखौ नायनोब्ला थ' नोंथांमोना नैबेवहाय थांनांगोन। बेनो जाहैबाय नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों। थ' नैबे जाबाय HSLC एबा AHM रिचेकिं रिजाल्ट 2020 पार्ट 1 आरो पार्ट 2। थ' बेवहायनो मोननैबो दङ। बेवहाय क्लिक खालामबानो फैगोन। दा बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो ओरैबायदि इन्टारफेस फैगोन। थ' बे फैबाय लोगोफोर बेवहाय रल नाम्बार होदो, रल कड होदो आरो लोगोसे केपसा होदो आरो गेट रिजाल्टआव थांनानै नोंथांमोनाहाय रिजाल्टखौ नैबेयाव थुना होबानो फैसिगोन। थ' बेखौ जों दोनथ'बाय। दानिया जों फैबाय लोगोफोर बेवहाय जों एप्लाइ खालामनोसै। दा बेवहाय सोर स्कुटिखौ मोनगोन थ' नोंथांमोना बेवहायनो मोनगोन एप्लाइखौ खालामनो हागोन। थ' जोङो दानिया खालामनोबा नैबेवहाय थांनांगोन। बेहाय नुदों लोगोफोर चइस अफ स्कुटि। थ' बेवहाय थांनानै जोङो क्लिक खालामनांगोन अब्लानो अनलाइन खालामनो हागोन। दा आं बेवहाय थांबाय। बेयाव थांनाय लोगो लोगो माखासे इन्सट्राक्सन मोनगोन जे स्कुटिखौ सोर मोनमारगोन। थ' लोगोफोर गासैबो मोना, गासै 22,000 स्टुडेन्टफ्रा मोनगोन आरो मोनब्लाबो माखासे कन्डिसन दङ। थ' बेवहाय कन्डिसनखौ नायदों लोगोफोर। थ' नोंथांमोना बिनानावमोनाहाय 60% थानाय जाथारनांगोन एबा फार्स्ट डिभिजन पास खालामनांगोन हायार सेकेन्डारिखौ अब्लासो स्कुटिखौ मोननाय जागोन। थ' लोगोफोर स्कुटिखौहाय माखासे अपसन होनाय दङ। थ' नोंथांमोना बासिना लानांगोन। पेट्रलनि दं मोनसे आरो मोनसे जाबाय इलेक्ट्रिकेलनि दङ। थ' नोंथांमोना बासिना लाबानो जाबाय। 60% थाथारनांगोन। 60% थाब्लासो अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन। जायफोरनाखि HSS आवहाय 60% मोनदों हिन्जावसाफोरा अब्लासो मोनगोन। थ' लोगो बे हौवासाफोरनि थाखाय नङा। दा जों बेहाय एप्लाइखौ खालामनोबा माखासे इन्सट्राक्सन मोनगोन। थ' जोङो सिगाङावनो लगइन खालामनांगोन रल नाम्बार आरो रेजिस्ट्रेसन नाम्बार होनानै आरो लोगोसे जोङो स्टेप 2 आव जोङो सेलेक्ट खालामनांगोन स्कुटिखौ बबे टाइपखौ लायो। जोङो पेट्रलनिखौ लायोना इलेक्ट्रिकेलखौ लायो आरो लोगोसे थार्डआव जों मोनदों माने कन्टेक्ट डिटेल्स होनांगोन आरो लोगोसे जोङो फरावहाय एक्न'लेजमेन्टखौ जोङो प्रिन्ट आउट खालामना लानांगोन, डाउनलड खालामना लानांगोन लोगोफोर आरो नोंथांमोना बेखौ दोननांगोन फिउचारनि थाखाय। थ' दानिया जों फैबाय लास्ट डेटआ 25 आगस्ट। थ' लास्ट डेटआ 25 आगस्टनि गेजेराव जोङो बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनांगोन। दा जों लगइन खालामनोबा माबोरै खालामगोन आं बेवहाय खिथाखासै लोगोफोर। फार्स्टआव जोङो रल कडखौ बेवहाय होनांगोन। हमना ला नोंथांमोना B11 थ' बेबायदि कड दङ। नैबे नाम्बारावहाय रल नाम्बारखौ बेवहाय होबानो जाबाय नोंनि रल नाम्बारा बेसेबां, ओमफ्राय रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ बेवहाय होदो आरो रेजिस्ट्रेसन नाम्बारा माब्लानि थ' नोंथांमोना नैबेहाय सेलेक्ट खालामदो डेटखौ। थ' सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो डेटखौ मोनगोन रल नाम्बार माने रेजिस्ट्रेसननि सेलेक्ट डेटखौ होबानो जाबाय। 2018 आव रेजिस्ट्रेसन जादोंमोन नामा। थ' बिनि उनाव केपसाखौ होदो। थ' केपसाखौ होनाय लोगो लोगो नैबेहाय लगइनाव थांनानै थ' नोंथांमोना लगइनाव थांनानै लगइन खालामबानो गासिबो एप्लाइ जासिगोन आरो लोगोसे फिउचारनि थाखाय नोंथांमोना बेखौ दोनबानो जाबाय। थ' लोगोफोर आसा खालामदों भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालामदो आरो लोगोसे कमेन्ट खालामदो। थ' नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम चेनेलखौ आरो लोगोसे फैबाय थानाय समाव गोदान गोदान आपडेटखौ मोनबाय थागोन। थ' लोगोफोर आङो भिडिअखौ बेवहायनो दोनथ'बाय।